আহিব পৰা নাই ফেসিলিটি হোৱাৰ কাৰণে কিছুমান ভাল প্লেয়াৰো ৰৈ গৈছিল কিন্তু এটা আমি হ'বলৈ নিদিও 38টা ক্লাবক লৈ আমি পিছত আমি বেলেগ এটা চিন্তা কৰি আমি খেলাটো চাম এইখিনি কৈ সকলোকে ধন্যবাদ যাচিলো মই যেগুলো आंनि मोजां मोननाय आरो अननायखौ जासिनानै फैबाय थानाय समाव जोङो गेलेनाय आरो खारनाय बारनाय क्रिकेटखौ मोजां गेलेबाय थागोन जों सरकारनिफ्राय मा खालामनांगौ मा खालामा जों बेखौ सिन्था खालामबाय थागोन नेक्स्ट आरो नोंथांमोनखौ जों फोरमायहरगोन अमुक जायगायाव ओरै गेलेनांगौ ओरै खालामनांगौ होनबा नोंथांमोना फैबानो जाबाय बेखौनो बुंनानै সকলোকে ধন্যবাদ যাচি আজি कुसुगाव ब्लक যুৱহাকাৰ উদ্যোগত চেণ্ট্ৰেলিয়ামৰ ইউপিপিএল দলে যে স্পৰ্টছ সকলে আগুৱাই আহক বুলি কিছুমান মেটেৰিয়েলছ দিব ডিস্ট্ৰিবিউশন কৰিব তাৰ দুই আখৰমান কথা কৈ কিন্তু মই সামৰণি মাৰিলো ধন্যবাদ जोबोद गोजोननाय थाबाय साननैसोनिफ्राय दानिया जोंहा गोबां आलासि दंबावोमोन खिन्थु समायखौ आं होनो हानाय नंला बेनि थाखाय आङो सेवा बिनो जाहैबाय दा जोंहा हाबाफारि बायदियै जोङो मुवा बेसादफोरखौ जोङो राननोसै दा बे राननायनि नामफोरखौ आङो बुंथिनो थाखाय गलाम नार्जारि बिथांखौ खावलायनाय जाबाय बे समाव आफादगिरिया खावलायनाय बायदियै भलिबल फार्स्टआव जों भलिबलखौ इराग्दाव बसुमतारी सारनि आखाइनिफ्राय आजावगोन कारिकर सरि एम सारा मोनसे मिटिं गोनांलाय सारखौनो फार्स्टआव खावलायगोन कारिकर थुरिबारि अनजालु क्लाब बिथांमोननि टीमखौ सिगां फारसे आवगायबोनो थाखाय खावलायबाय कारिकर थुरिबारि अनजालु क्लाब आरो प्रेसिडेन्ट नङाबा सेक्रेटारिया गावनि सिलखौ लानानै बै खोला फारसे थानाय राजु ब्रह्म सारनियाव सिल सहि होलांनांगोन दा बे समाव कारिकर थुरिबारि अनजालु क्लाबनि गासै सोद्रोमा नोंथांमोनखौ सिगां फारसे आवगायबोनो खावलायदों कारिकर थुरिबारि अनजालु क्लाब कारिकर थुरिबारि अनजालु क्लाबनि आफादगिरि आरो बिथांनि प्लेयार्स बिथांमोनखौबो सिगां फारसे आवगायनो खावलायदों आरो बे समाव एम सारखौ गावनि आखाइजों राननानै होनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोननाय थाबाय एम सारनिसिम दानिया जोंहा क्रिकेटनि मेटेरियल्सफोरखौ समाज कल्याण क्लाब मक्रामबिल আগত আহিবলৈ অনুৰোধ কৰিলোঁ প্ৰেচিডেণ্টে নিজৰ চিলটো লৈ আহিলে ভাল समाज कल्याण क्लाब मक्रामबिल बे समाव इराग्दाव ब्रह्म सारखौ गावनि आखाइजों राननानै थाखाय गुरै खावलायबाय নিজৰ গোটেই মেটেৰিয়েলছ ল'বলৈ অনুৰোধ কৰিলোঁ समाज कल्याण क्लाब थांसिगोन सारा बायद लायोबा दानिया केराम बोर्डखौ सिगां फारसे लाबोनो थाखाय खावलायदों केराम बोर्डखौ रानना कमल सिंह अर्गें क्लाब
कमल सिंह बेखौ रानना हरगोन TCLCC चेयारमेन थमास नार्जारी सारखौ गावनि आखाइजों रानना हरनो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोननाय थाबाय सामोनिसिम। दानिया जों दसे उनाव फारि फारि होलांसै। दा बे समाव सारमोनखौ जिरायनो थाखाय गुरै खावलायबाय। माल राननायनि हाबाफारिया सोलिबाय थागोन। दा बिनि गेजेरावनो फंनैसो बुंबावनो थाखाय जोंनि मानगोनां TCLC सारखौ खावलायहरनाय जाबाय। बे समाव गिबियावनो बयनिसिमबो बेलासिनि गोजोननायखौ जासिहरबाय जे बिटिआर सरकारनि जे मोनसे थांखि जे इयुथफोरखौ साफा साफा प्रफेशनेल गेलेगिरि बानायनो थाखाय जे क्लाबफोरखौ लानानै स्पर्ट्स मेटेरियल्स डिस्ट्रिब्यूशन सेरेमनी बे सेरेमनीखौ सामलायनाय कुसुगाव ब्लक लाइमोन हान्जानि मानगोनां आफादगिरि लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय सेंट्रेल यूथ कमिटिनि वर्किं प्रेसिडेंट मानगोनां इरागदाव ब्रह्म बिथां लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय सेंट्रेल यूथनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन बिटिआर सरकारनि मानगोनां सिल मुसाहारि बिथां सारियाव जिरायफानाय गसाइगाव डिस्ट्रिक्ट यूथनि दैदेनगिरि बिथांमोन ब्लकनि मानगोनां नेहाथारि एट' बर'जों लोगोसे बिथांनि मावथिफारिया लोगो नांदोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय गसाइगाव डिस्ट्रिक्ट UPPL दलोनि सासे नेहाथारि साइदुल इस्लाम दामरिया लोगोसे उपस्थित दबफारा डिस्ट्रिक्ट ब्लक कमिटिर नेतृबृंद सकल लोगोसे এই কার্যসূচীত উপস্থিত দবফারা আমার 38 ক্লাবসর প্রেসিডেন্ট সেক্রেটারি লগতে খেলুৱৈসকল মই অকল দুটাই কথা কম। আমাৰ আগত যি বক্তা ৰাখিছিলে দুজন অতিথিয়ে বিভিন্ন কথা কৈ গ'ল। আমাৰ বিটিআৰ চৰকাৰে স্পৰ্টছটো লৈ পেলাই কি পদক্ষেপ লৈ আছে ইয়াৰ বিষয়ে ভালদৰে আপোনালোকক ওচৰত জনাই দিলে আৰু ভৱিষ্যতত আমাৰ प्रमोद बड़ो सारर नेतृत्व जे बिटिआर सरकारे स्पोर्ट्स तो लय पेलाय कि करिब बिचारिसे आमार EM सारे কৈ गल। सो मैं बेसि कथा नखौ मैं बरत अलग कम अखमियात नुबुजे बोले आमार लरा केटा। सो जों बयबो मोनथिखागौ स्पोर्ट्सआ मोनसे बिराद इम्पोर्टेन्ट इवेंट जाय स्पोर्ट्सनि थ्रुयै जोङो गोसो जायोबा इजिली साफा साफा प्रोफेशनल जानो हायो। सबसे इजी जोङो लाइनखौ लानोब्ला स्पोर्ट्सजों जों लांनो हायो। एडुकेशननि बेलायावबो बिराद गोरा मोनो नङा होमबा जों फरायनो एडुकेशनखौथ' बाखायो बयबो उन्दैनिफ्राय फरायनानै देरजासिम फरायनांगौ बिराद बायो। दा बिनिस्लाय आं सानो सोलोंथाइखौ एसे लांफानानै
स्पर्ट्सआव जुदि गुरुत्व होयोब्ला प्रफेशनेल बा लाइफ दानायाव इजिसिन जायो दा मोनफ्रोमबो बिथिङावनो साख्रिखौनो होन बा माखासे जायगाफ्रावनो होन स्पर्ट्सनि थ्रुयैहाय सरकारा बिराद माने सुबिदाखौ होयो मिलिटारि आर्मिखौथ' बाद होबावदों नङा होमबा दहाय जोंना दैदेनगिरि बिथांमोना गोबां खोथा बुंलांबाय स्पर्ट्सनि थ्रुयै मा मोनदों मा मोनाखै बिटिआर सरकारा मा खालामदों मा खालामाखै बिटिआर सरकारा आरो मा खालामलांनो नागिरबावदों नङा होमबा जाय खेलाफोरखौ जोङो जिबनावबो खोनाफेराखैमोन जोङो बिटिसि मोनखांनायनि उनाव जाय खेलाफोरखौ जाय मा होनो स्पर्ट्सफोरखौ जों खोनाफेराखैमोन बैफोर खेलाफोरखौ दिनैहाय जों खोनाबोबाय ISPL फोरखौथ' जों खोनाफेरामोन नङा होमबा दुरां कापनो खोनायोल' नुफेराखैमोन मेगनजों दा जोंना प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो गासिखौबो जों निजा मेगनजोंनो दिनैहाय जों नुनो मोनजोब्बाय बड'लेण्ड ट्रफि जागासिनो दं नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया जोंनि गसाइगावआवनो क'क्राझार जननि बड'लेण्ड ट्रफि जागासिनो दङ दा नङा होमबा बेबो मोनसे आसामनि बिराद गिदिर खेला दा जोंना मा सानो मा होनो खेलाखौसो गोब्राब लानानै दस्राफोरखौसो इजि लानोसै दा सौहैजोबा आरो मोनसे खोथाखौ आं बुंजाया दिनैहाय नाय स्पर्ट्सनि बेलायाव हाइएस्ट थाखा खामायनो स्पर्ट्सआव मिथिगौ ना नोंसोरो मिथिगौ स्पर्ट्सआव हाइएस्ट थाखा खामायो दा सासे IAS अफिसाराबो हाया सासे IPS अफिसाराबो हाबावा जुदि नोंथांमोना जुदि प्रफेशनेल फुटबलार प्रफेशनेल क्रिकेटार बा प्रफेशनेल माबा मोनसे गेमाव माबा मोनसे स्पर्ट्सआव जुदि नोंथांमोना गोसो प्रफेशनेल जायो अब्ला नोंथांमोनजों दस्रा बिजनेसमेनफ्राबो थाखा खामायनो हास्लाबनाय नङा नंगौना नङा जुदि मा होनो IPL गेलेनो मोनगोन क्रिकेटाव IPL नि माबाया बेसेबां जायो मिथिगौना नोंसोरो बेसेबाङाव बायनानै लाङो कौटि 16 कौटि गाहामनि बायो नङा होमबा 16 कौटि गाहामनि बायो मोनसे सिजनावलाय बेसेबां खय मास थाङो अतिरिक्त नोङो 3 मास 4 मास नङा होमबा बेयावनो नोङो 16 कौटि गाहाम खामायो 27 कौटिनो बिराद दामि प्लेयार दङ नङा होमबा बेथ' बिराद गोरलै नङा होमबा किन्तु मोनसे खोथाखौ खेल लानांगोन समनि अनुजायै गासिबो खालामजोबनांगौ समनि अनुजायै दहाय जोंना इरागदाव सारा बुंदों नङा होमबा 20 बोसोरसिमाव मा खालामनांगौ सम दंजोबो गासिबो आं बैसो जानानै सोलोंगोन होनबा जानाय नङा बे जास्ट नलेजनि थाखायल' जागोन बियो नोंखौ प्रफेसनाव लाबोनाय नङा बियो बुजिबायना दा ओंखायनो गावबागाव लामाखौ लाखाथारनांगौ गावबागाव लामाखौ लानांगौ नट अनलि फैसा थाखा खामायनाय मेन्सफोरखौ मिथिगौना दामि हिनजावफ्रा हाबा खालामबावोसो बुजिबाय नोंसोर जाय मानसिया प्रफेशनेल स्पर्ट्समेन जागोन मोजां हिनजाव मोनो माथो मोना रायजो राजाफोर मोना नोंथांमोन बेबायदिबो जायो ओंखायनो मानि थाखाय आं बेखौ बुंदों स्पर्ट्समेनफोरखौ बिराद गुरुत्व होयो जोंहा मा खालामो जा स्पर्ट टाइम पास जों गेलेयो जा स्पर्ट टाइम पास तो भलिबल गेलेहैनोसै टाइम पास गेलेनोसै जेला नोङो डिस्ट्रिक्ट एबसुआव माबा मोनसे कनफारेन्स जागोन बेवहाय कम्पिटिशन जागोन लिंलांगोन सोलाबा जाहैदों गेलेहैनो सोलाबानो नोंथ' डाइरेक्टलि एखेबारे नों ISPL गेलेहैनो मोननाय नङाना डाइरेक्टलि नोङो IPL गेलेहैनो मोननाय नङाना ISL गेलेहैनो मोननाय नङाना नोंथांनि स्टेप थाङैसो नोंथाङा जेब्ला नोजोराव गोग्लैगोन अब्ला नोंथांखौ प्रफेशनेल सासे गेलेगिरि बानायनो थाखाय बयबो नोंथांखौ नायसङो बुजिदोंना दा ओंखायनो दहाय बुंलांनाय बायदियै नोंथांमोना जे मेटेरियल्स मोनलांगोन आरो बेनो जोबथा मेटेरियल्स नङा फैगासिनो दङ सिजनेलि अबे सिजनावहाय मा बुस्थुआ जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट नङा होमबा बे बुस्थुफोरखौ राननानै होलांबाय थागोन फुटबलनि समाव फुटबल राननानै होगोन नङा होमबा दा जोंहा भलिबल गेलेगासिनो दं क्रिकेटनि टाइम जागासिनो दं नङा होमबा जायनि थाखाय क्रिकेट मा होनो भलिबलखौ